मानि फाइन लाखो फाइना जाहैबाय 5500 हेलौ रायजो राजा नोंथांमोन दिनै आङो दंफैयो जाहैबाय बिजनि टाउनावहाय दा बिजनि टाउनाव मानो फैदों दसे उनाव नोंथांमोना मिन्थिगोन बिजनि टाउनाव फैनाय नामैनो ससे ब्लग खालामलांनोसै आरो नोंथांमोननो दिन्थिसाबनो थाखाय गोलाव लामा फैनायनि जाहैबाय दा हाद्रियाबो ओरै गुफुंजोबखायो खानाया बद्राद्रा जाबोलायबाय हाद्रि गुफुंनायजोंनो बै ससेयावहाय खैलामलानिफ्राय ओरै नामायनायावहाय ओरैबायदि हाद्रि खुयो अयथासार दामफार खारनोना दिनावनो 1000थानिबो बारा दामफार खानो ओरैबायदि गुफुर जाजोबखायो हाद्रियानो ओमफ्राय खानायफ्रा बब्राब्रा जाजोबनायसै गिदिर गिदिर मोनदांलायनाय बेनो जाबाय बिजनि कट नोंथांमोननो जुम खालामनानै देखायनि नैबे बिजनि कट ओमफ्राय फिसा गारिनि केस जादों ओरैहाय स्कुल बायदिसिना दङ नायदो नै रायजोफोर दा बिनि थाखायनो फैनांदों जाहैबाय हेलमेट गानैनि फाइन 177 सेक्सन नाम्बार केस जादों आरोखि हेलमेट गानैनिनो मानि जाखो मिथिथ'ला बिनि जाबाय बिजनि कट नै दा बेयाव साइकेलाव जिरायना दं जोङो दसेनि उनाव हाबनायसै बेसेबां फाइन नाङो दा नोंथांमोना मिथिगोन दा हेलमेट गानैनि केसा माबायदि जायो बेसेबां जोरिमाना नाङो बेखौ नोंथांमोना मिथिलांगोन नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाब्लानो जाबाय आरो दा जिरायना दङ फैथ'वाखै अफिसारा नोंथांमोनाबो सांग्रां जाखा जेरावखिया थाङा हेलमेट ओमफ्राय ड्राइभिं लाइसेन्स आरसि गासैबो गारिनि लेखाफ्रा थिग जानांगौ नङाब्ला नोंथांमोनाबो बेबायदिनो कर्टआव फैनांगोन आरो दा जों जेरै फैदों मैया दाख्लैसो न'आव नटिस फैबाय ओमफ्राय दिनैहाय कर्टआव जइन जानांगौ आरोखि हाजिर जाफैनांगौ फाइनखौ होफैनांगौ बेसेबां फाइन नाङो दा नोंथांमोननो दसे उनाव खोन्थागोन ओमफ्राय बिजनि टाउन नोंथांमोननो खोन्थालांगोन ओमफ्राय जायफ्रा गारि सालायो लामा सामा हेलमेटना डाबल हमनांगौ डाबल हमियावबो सासेनिखौहाय दानबावगोन सासेया हमाखैब्ला सानैबो हमनांगौ आरोखि हेलमेटखौहाय अब्लाबो सासेनिलाबो नोंथाङा कर्टआव फैनानै जोरिमाना होफैनांगोन नोंथांनि न'आव नटिस थाङोब्ला नोंथांमोननो खोन्थाखाबाय आं बेनिखायनो गासैबो बाइक गोनां स्कुटि गोनांफ्रा बाहेरायाव एसे गोजानाव ओंखारबायथाय गासैबो डकुमेन्ट्सफोरखौ लानानै बाहेरायाव ओंखारखा नङाब्ला नोंथाङाबो कर्टआव फैनानै जुरिमाना होनो गोनां जागोन नोंथांमोननो खोन्थाहरखाबाय हुसियारखा नै रायजोफोर नायदो दा होजोब्बाय बिजनि कर्टआवहाय गारिनि फाइनखौ मानि फाइन लाखो फाइना जाहैबाय 5500 ओंखायनो नोंथांमोनाबो गारि घराखौहाय मोजाङै फारसेनिफ्राय डकुमेन्ट्स लाजोबनानैहाय सालाय नङाब्ला नोंथांमोनाबो थिसननांगोन रगनो दा लाबाय 5500 फाइन आंलाय सानदोंमोन 1500ल' थांगोन दानिया सिङाव हाबहैनानैहाय सोंबाय नोमा खियाखै फाइना दा जोङो थांनो ओंखारफिनबाय बिजनि टाउन गेजेर गेजेर कर्टआखौलाय बयबो मिथिखागौ बेनो नै कर्टआ बिजनि कर्टआ बेनो जायफ्रा बिजनियाव फैनाङो नोंथांमोना खोन्थाब्लानो जाबाय नोंथांमोना नायनानै लाब्लानो जाबाय आरो अब्ला जोङो थांनो ओंखारबाय गावबागाव न'आव दा बिजनि टाउनजों हाबबोबाय जोङो बेनो जाहैबाय बिजनि टाउन ओरै थाङोब्ला बैयावहाय नोंथांमोना हानि खामानि हानि जेंनाफोर जादोंब्ला बैयाव फरेस्ट अफिसा जोङो साइथिं बारनानै दावखोफिननायसै आरो बेनो बिजनि टाउन रायजोफोर जों टाउनाव बेरायले ओरैनो साबो थांबाय नैबे जाहैबाय रेल गेट ट्रेन हलै ओइ बिजनि स्टेसना हरैहाय हनै बै जाहैबाय बिजनि स्टेसन जोङो साइथिं बारखांबाय दायो जों सिदा थांनायसै बर' बाजार मोनफैबाय नै दायो बे बर' बाजार जाहैबाय फिसानो थांसैखोना माथ्रा खेला थांनांगौ नालाय बेजोंनो ए थांफिननायसै दे चिरां बर' बाजार नोंथाङा नुदों नै जों ओंखाम उखैनायखाय साहा लोंलांनायसै बेयावहाय दखानाव नै बिजनियाव थाङामोन दसे औ बिसिनि गारिनि फाइन हैया दसे कर्टआव औरा साहा लोंलांनायसै बर' बाजार दखानाव दिनै फार्स्ट टाइम हाबबाय नै जोङो
मा मा मोनजायो खरथाफोर दं दा